चप्पल देखो न'खौ जेरै जोङो सम सम फोसाबनांगौ जाथियानो खैफोदाव गोग्लैदों दिनै। हेलो दोस्तों, कैसे हो आप लोग? मेरी नई वीडियो में फिर से स्वागत है। आज न्यू ईयर का 1 तारीख है, तो फिर सबको हैप्पी न्यू ईयर मेरी तरफ से। और मैं आशा करता हूँ कि सभी लोगों का सपना इस साल पूरा हो जाए। मैं भी आज नए साल के लिए मंदिर में पूजा के लिए जाने वाला है, फैमिली के साथ जाएंगे। और दोस्तों, जिन लोगों ने अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है, प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करके लीजिए और लाइक शेयर कमेंट भी कीजिए, ठीक है। तो फिर हम लोग निकलते हैं। दोस्तों, आप लोग वीडियो को लास्ट तक देखते रहिए ना, ठीक है। लामाया जाबाय नै थिनालि थांग्रा लामाया जाहांबायानो दाबो क्लियार जाजोबाखै, हरैजाय हाजोबाखै, जोंनिथिंजायसो बानायग्रोदों। खालबाहारबो एक्सजोब्बाय, खालबाहारखौबो गोदान होजोबसिगोन। बेनिफ्राय खावसेल' दाबो क्लियार जायाखै। मोनसे दं, गासिबो एक्सजोब्बाय। थिनालि फिसा खालबार गैया होमबा? नायनानै खालबाहारा एक्सजोब्बाय नै, गासिबो गोदान होजोबसिगोन। मिल गया दोस्तों, पहुंच गया। मंदिर यही है, मतलब ये तो मेन मंदिर नहीं है। मेन मंदिर तो वहाँ पे रेणुकाटा आश्राबाड़ी में, ये प्राइमरी है हमारा। हमें पूजा करने के लिए यही आना पड़ता है। मतलब ऐसा है कि जो दिल का अच्छा लोग होता है ना, वो लोग ज़मीन को मंदिर बनाने के लिए देता है। ऐसे ही बै गोसो मोजां मानसिफ्रा हाखौ हगारना होयो आरो ना मन्दिर बानायनो थाखाय। ओमफ्राय बेहायबो बिदिनो हा हगारनानै होबाय, ओमफ्राय मन्दिर बानायबाय। दा बेनो जोंनि माने जोंना प्राइमारिया बेनो जाहैबाय आरोखि दा। चप्पल देखो, बहुत लोग आ चुका है। लगता है हम लोग लेट हो गया है। कोई बात नहीं, फिर भी अभी तक पूजा शुरू नहीं हुआ है। बहुत लोग आया है, आज न्यू ईयर है ना, इसलिए सब लोग कुछ गोदान में पूजा देने के लिए आया है। गियानिफ्राबो नांथाबफैयो नाय मानि गाव गावनि जिउखौ फोसाबनो गोसोखौ फोसाबनो थाखाय बा इसोरखौ मोननो थाखाय, इसोरखौ सिबिनो थाखाय बे आफादखौ रंजाफैनाय गासैबो आंनि जिउ भक्तफोर नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आं बावहरनाय जाबाय। माने गेदेमा सुबुंफोरा ओरैबायदि बुंलांदों फंसे राव,
न'खौ जेरै जोङो सम सम फोसाबनांगौ थिग बेबायदिनो जोंबो गोसोखौ सम सम फोसाबनो थांनांगौ होननानै माने जोंनि गोसोआ मालाबा मोजां मालाबा हठाथनो गाज्रि जायो बेनि थाखायनो जों दिनै खाबु मोनदों दिनैनि बे सानाव गोदान बोसोरबो बे सानाव जाहाथे जोङो जोंनि बे 2023 मायथाइया बोसोरसेया आबुं बोसोरसेया जाहाथे जोंनि गोसो गोरबोआ जोंनि गोसोआ अराय मोजां जाथों बेखौ आंबो सासे नेहाथ सुबुं जानानै आंबो सासे अगियान गोसो अगियान जानानै जाहाथे आंबो आंनि गोसोखौ आं फोसाबनो हायो दिनै बे मन्दिराव फैनो आं खाबु मोनदों आरो बेनि थाखाय आं साबायखर बावो इसोरनि खाथियाव जों दिनै आखुथिलियाव फैदों मा नागिरनानै फैदों बा मा मावनो फैदों दा जों इसोरनिनो हाबा मावनो फैदों बा इसोरखौ जों गोसोखांनो फैदों दा इसोरनि हाबा मावनाया माखौ बुङो गुरुनि बायदिब्ला जोबोद सहज आरो सरल इसोरनि हाबा मावनाया नाथाय ओरैबायदि बुंदों गुरुआ गावनि मालायनि मोजांनि थाखाय जेब्लाबो हाबा माव बेखौनो इसोरनि हाबा सिबिनाय बुङो आरो मालायनि हाबा मावनो हायाबाबो मालायनि गाज्रि खामानि दा माव गावनिखौल' मोजां माव खिन्थु मालायनि गाज्रि दा जाथों बेबायदि बेयाव बुजायनाय जादों आरो थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो फैगौ जानुवारि 17 अक्ट'निफ्राय 20 अक्ट'सिम सानब्रैनि हाबाफारि लानानै गुरु दर्शक सभाखौ गाजा गोमजा खुंफुंनो थाखाय बेजों लोगोसे 14 अर्थात जानुवारि दाननि 14 अक्ट'खालि मोनसे प्राइमारिनिफ्राय हौवासा 2 आरो हिनजावसा 3 गासै 7 भलन्टियारफोरखौ दैथायहरनांगौ बेजोंनो लोगोसे मिथिहरनाय जायोदि थाखो 10 निफ्राय लानानै मुलुगसोलोंसालिसिम फरायसाफोरखौ लानानै बेवहाय जर'खा स्टुडेन्ट कनक्लेभ हाबाफारि लानाय जादों जोंनि गेजेराव गोदान बोसोरखौ मोननै दफा मोननै जों फालिनायखौ जों नुनो मोनो आरो जेरै बैसागुखौबो जों गोदान बोसोर होननानै जों फालियो आरो नैबे जानुवारिखौबो गोदान बोसोर होननानै फालिनाय जायो बै गुरु एबा अबतारफ्रानो मानसिनि थाखाय बेफोर मोजां माखासे नीति आसार हुदा नेम खान्थिफोरखौ दानानै गालांदों आरो 2023 मायथाइयाव हाबबाय दिनैनिफ्राय थिग बियो बे मायथाइ एबा बे अक्ट' सानखोआ जिसु ख्रिस्ट'जों दाजानाय बेनिखायनो बे गोदान बोसोरा गोदो जिसु ख्रिस्ट'जों बा जिसु ख्रिस्ट'नि माखासे धोरोम खान्थिनि गेजेरजों बै इंलेन्ड जिसुनि जिथु जायगा बे जायगानिफ्राय बे खुंजाबोजेननाय जादों आरो जायफ्रा गोरोबनाय बादि मोनो बिथांमोनहा फालियो माने गासै मानसि हारियानो समाजानो फालिबाय नालाय बयबो थांफायो आरो मा फालिफायो जाय व्यक्तिया मानसिनि थाखाय मोनसे मोजां नीति आसार दानानै होलांबाय माबा मोनसे थांनानै थानायनि मोजां नेमखान्थि आसारखान्थि दानानै होलांबाय बे मोजांनि लामा दिन्थिलांग्रा व्यक्तियानो मानसिनि भगबान दा थिग बेबायदिनो जों गोबां समाव जों सावरायलायबाय थानाय जायो आरो जों बयबो मिथियो गोदो गोदायनिफ्रायनो माने अबतारफोरनि माने बिजाबफोरा दङ जारिमिनफोरा दङ जेरै सैत्य जुगाव श्रीहरिमोननो त्रेता जुगाव राममोन दापर जुगाव श्री कृष्ण कलि जुगाव सानथ्र'नो हायै जाफैबाय अबतारा माने फिसा ग्लानि जाबाय जोंनि बाथौ धोरोमाबो बेनिखायनो बे ग्लानि जानाय धोरोमखौ फोसाबनो संस्कार खालामनो थाखाय दिनै जोंनि गुरुआ गसंनानै दिनै बिखाफोर गाननानै दुखु खस्थ' सैनानै नाजानानै दिनैसिमबो नांगौ बायदि बिथाङा फोसाबनो हायाखै दिनै जोंनि बिफा गुरुआबो समाज जोंनि बर' समाजखौ फोसाबनो एबा जोंनि बर' हारिनि बे धोरोमखौ फोसाबनो थाखाय अबतार महरै जोंनि गेजेराव बुजिदों दिनै नाजाबोदों नाजानायनि गेजेरै दिनै गोबां जौगाबोबायबो आरो जों मदद खालामनांगोन अब्ला बांसिन जौगालांगोन समाजा गोग्गो जागोन
बेनिखायनो जों बयबो माखासे धोरोमनि नीति आसरनि गेजेरजों जोङो सोलिलांनांगोन। गोदो बिदिनो बे बर' माहारिया गुरु हमथानो रोङाखिसै नालाय, गुरुखौ जायगा होबोनो रोङाखिसै नालाय, बिदिनो जायखौ एसे गोहो गोरा बोलो गोरा नुयो बेफोरखौनो सिबिबोयोमोन। एबा जाय मोजां खिन्थागोन उमुगा ओरैबायदि मोजां ओरैबायदि गोहो गोरा बेखौनो सिबिबोगोन। माने गोजौ गिदिर मोनो बे रुबु आरो सुबु होननाया बिदा फंबाय, माने खोमोनफ्रानो उल्था माबालायनायमोन जाहैदों आरोखि। बोलो गोरा गोहो गोरा मोदाय दावदाय, गोदोनि मानसिफ्रा मोदाय दावदायजों खमलायलायग्रासोमोन, बुहुतफोरजों खमलायलायग्रा, ओरैबायदि साहसि खामोन आरो। दा थिग बेबायदिनो बे रुबु आरो सुबुखौनो सिबिबोदोंमोन जाहैबाय आरोखि। दा बिदिनो गुरु हमथानो रोङैयाव जानला मानला जायखौ बेखौनो सिबिबोदों। माने बे न'खराव धोरोमानो गैया, सिबिनायनि जेबो आदब खायदायानो गैया आरोखि। माखौ सिबिनांगौ बेखौनो सायख'नानै लानो रोङा। बेनिखायनो सोरनिबा न'खरनि मोदायखौ बायनानै लाबोनानै गावनि न'आव फसंनानै लाफैलायनाय बेबायदि हुदा दंमोन आरो मा गुरुआ बेबायदि फोरमायदों आरोखि। दा जोंनि बर' माहारिनि गेजेराव गुरुखौ हमथानानै सिबिबोनो रोङाखिसै नालाय, बेबायदि मोनसे आन्दायनानै थादों आरो दासिमबो आन्दायनानै दं होनजायो। जोङो दा नुदों बा खोनादों, दा जोंबो आन्दायनायमोन, निश्चय जोंबो आन्दायनायमन। जों दिनै गुरु मोननानैसो जों नंगौ नङाखौ सायख'नो हादों एबा जोंनि गोसोनि मेगना गेवदों आरोखि, गोसोजोंबो सानखांनो हादों। दा जों मा सानो, माने बेबायदि गुरु हमनानै सिबियोब्ला बै हारसाफ्रा जेरै गुरुखौ लानानै जेरै सिबियो बेखौ नायहरनानै हारसानि धोरोमसो होननानै बुङो। खिन्थु धोरोमा हारसा बर'नि खोथा गैया, हारसानि बर'नि खोथा गैया। दा अब्लाबो जाथिनि कला कृष्टिखौ हमथानो थाखाय गावनि बर'नि धोरोमखौ सिबिनांगौ होननाय मोनसे खोथा दं आरोखि। आरो बियो नंथारगौखा, थारखा। जोङो जुदि गावनि धोरोमखौ जोङो सिबियाब्ला गावनि कला कृष्टि एबा हारि हारिमुआ गोमालांगोन, बे खोथाया सैथोथार आरो। माने धोरोमजों लोगोसे दामनाय देनाय खननाय मोसानाय गासिबो बेरखांफाजोबो नालाय, बेनो जाथिनि कला कृष्टि जायो आरोखि, हारि हारिमु हारिनि कालचार जाहैयो आरो। दा जेरै जोंनि बर' हारिया खाम दामनानै गोदोनिफ्राय धोरोम सिबिबोजेनदोंमोन, कालचार हिसाबै दा सिनायथि जाबाय आरोखि। थिग बेबायदि बेखायनो गावनि धोरोमखौ हमथानानै धोरोमखौ सिबिनांगौ होननानै। दा बेखायनो इसोराबो लामा होखादों, गावबागाव जाथिनि गेजेरावनो अबतार महरै उजिफैनानै गावबागाव जाथिनि धोरोमखौ फोसाबनानै होयो आरो। बेजों लोगोसेनो माने गावनि होननानै फोथायनो हानायजों लोगोसे मावलांनाय धोरोमनि कर्म मावलांनायफ्रा मोजां जालाङो आरो। ज' जालायनानै बे बाथौ धोरोमखौ फोसाबनो सावरायलायदोंमोन। ओमफ्राय खाब जानाय मोनाखिसै नालाय गुरुआ गावस्रानानै दिनै दा बे अजित बाथौ धोरोम आफादखौ फसंनाया आरोखि। किसुमान मानसिफ्रा बुङो नालाय बाथौ बोराया शिबानो होननानै, दा बिदियाव बिदि फोथायफ्राङो आरोखि। खिन्थु शिबा बाथौ बोराय नङा, बाथौ बोराया आलादाखा। बे जायखौ जों बाथौ बोराय होनदों बे बाथौ बोरायानो बे बाथौ धोरोमनि गुरुमोन। बिनि नाम गुन जेबो माबा जारिमिन दोननो रोङाखै बर' हारिया। बेनिखायनो बे बाथौ बोरायनि गुबै नाम दंमोन, बे गुबै नामखौ जों मिथिया दा, जारिमिनाव दोनबोनो रोङासै नालाय। अहंजों गुरुखौ नासयनानै जोंनो रोंखायो जोंनो हाखायो होननानै खुगाजों खुगा सोलिबोनायाव बे जिनिसा माने गुरुआ गोमानानै थादों, गुरुनि नाम गुन गासिबो गोदोनानै थादों, बेबायदि जाबोदों आरो। बाथौ बोराया बाथौ धोरोमनि गुरुखा,
गुरु गैयाब्ला बेबायदि मोनसे माबा सोमजिनो हाया सासे मावनानै दिन्थिग्रा मानसि गैयाबा मोनसे बेसाद बानायनायनि माबाया महरा बेरखाङा आरो मोनसे धोरोम बेयो जाथिनि धोरोम बे धोरोमखौ गायसंनाय निस्सय सासे गुरु दंथारोमोन गोदोनो खिन्थु बर' जाथिया अहंजों माने गुरुखौ सिबिबोआखै गुरुखौ नासयनानै उन खालामनानै दोनबोनानै सोलिबोनायाव गुरुनि जेबो नेरसोन थायाखै आरो पूजा खत्म हो गया। खत्म हो गया अभी पूजा। अभी कितना बज गया? 2 बज गया अभी। जाबोदों। बंद खालामबाय जोब्बाय फुजाया मंदिर को बंद करने वाला है। मेन मंदिर है ना वहाँ पे जाने की ज़रूरत नहीं है मतलब वो ज़्यादा दूर होता है ना इसीलिए यहाँ पे आते हैं मतलब सबके एरिया में एक एक प्राइमरी होता है। हमारा ये हो गया पूजा ख़त्म हो चुका है लेकिन अभी वो चाय बना रहा है इसीलिए चाय पी कर जाएंगे। लाल साहा बुंनाय लोगो लोगो खारलांजोब्बाय मानसिफ्रा ओजों आरो दा ओमफ्राय गाइखेर लाबोनानै गाइखेर होफैदेरबाय जाहैदों गाइखेर मोनलांसिगोन जोंहा आंहाथ' लोङा थेवब्लाबो बे बिमा बिफा लोंसिगोन बिसोर लोंखांबा थांसै। मा होनदों बेदर गैया निउ इयारनि बेदर जायासै हा बहाय नोंसिना नङा बै मोनसे लामाथिंजाय दालां बारनानै निकल गया। कारीगांव में थोड़ा सा काम है कारीगांव में थोड़ा जाएंगे उसके बाद घर में जाएंगे ठीक है। तो फिर दोस्तों मैं वीडियो को यही ख़त्म करता हूँ बाय।